सिगां सिगां खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम जोंनि खुलुमनायखौ जों जासिदों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान। बे थैनाय सानजों बिथांनि जि आदर्श आरो बिथांनि जि सान्थौ सानस्रि, बिथांनि सान्थौ सानस्रिजों दिनैसिम बर'नि जि जौगानाय जि हाबाफोर बे जाबोबाय थादों आरो भबिष्यतआव जाहाथे जोङो बड'फानि जि सानस्रि आरो आदर्श बेजों सोलिबाय थानो हायो, बिनि थाखाय जाहाथे सोरगोनिफ्राय बोर सारस्रि हरो उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा बिथाङा, जोङो आर'ज खालामदों। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो बिथांनिसिम दिनैनि सानाव जोंनि खुलुमनायखौ थोजासे जोङो जासिदों। मानोना बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ लानानैनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा हाबा मावबोबाय थादों। बिथांनि जि साननाय जे बर'नि थाखाय आलादा न'खर सोरजिनाय आरो बुरलुंबुथुरनि खोलाहा मोनसे अट'नमास काउन्सिल सोरजिनाय, बिथांनि जि साननायमोन, बे साननाय लेखायै दिनै आलादा बर' रायजो मोनाखैब्लाबो मोनसे ब्रह्मपुत्रनि साहा मोनसे गोख्रों अट'नमास काउन्सिल आरो खोलाहा मोनसे अट'नमास काउन्सिल स्टेट एक्टनि आन्दाराव जोङो बर'फ्रा मोननो हादों। आरो बिनि उनावबो जों बिथांनि सान्थौ बायदियैबा गोबां हाबा जोङो मावबावनांगोन। दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो जिल्ला, आन्सलिक आरो गामि लेभेलसिम जोंहा 22टा जिल्लानि गासैबो गामि लेभेलसिम जोङो दिनै मोनाबिलियाव सान्थि खौसेथिखौ हास्थायनानै जोङो आलारि बाथि फोजोंनो जोङो सानदों। मोनाबिलिनि थिग 6 बाजिनाय लोगो लोगो जोङो इतिमध्य जिल्ला, आन्सलिक आरो गामि लेभेला बड'फाखौ गोसोखांनानै आरो बर'नि गोजोरखौ हास्थायनानै जोङो आलारि बाथि सावनाय जि हाबाफारि, बेखौ मोनाबिलिनि 6 बाजिनाय लोगो लोगो लागोन। बड'फाखौ नुयो। दिनै जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै बड'लेण्ड भवन गुवाहाटि, बेवहाय बड'फानि दिनै जि 32थि थैनाय सान, बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जों बेयाव रनसायबाय। आरो बिबार बावजेनगिरि महरै जोंनि काउन्सिलनिनो मानगोनां मासिगिरि गाम्बारि मुसाहारि बिथाङा बिबारखौ बावजेनबाय। दिनै बर'निनो जाय बिथांखौ जों बड'फा हिसाबै बिमुं होनाय जाबाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, दा बिथाङा बर'निनोल' नङा, बिथाङा सासे, जों बयबो मिथिगौ, बिथाङा सासे फिल'सफार, सासे जोंनिनो गाइड। आरो बर'आव जों दिनैसिमबो लिडार हिसाबै बिथांखौनो गनायनानै लादों। आरो बिथांनि दैदेननायजोंनो जों दिनैसिम बर' हारिया आगानसे आगानसे जों दावगागासिनो दङ। आरो मिजिंथिदों बिथांनि गासै बर' हारिखौ लानानै बुहुमाव थानाय बर'फोरखौ खौसेयै बिनि राव, बिनि हारिमु, बिनि थासारि, बिनि जानाय लोंनाय गासैखौबो लानानै जि गेरेमसा बर' माहारि दाफुंनायनि बिथांनि जि सिमां, जि मिजिं, बियो आगानसे आगानसे दावगागासिनो दङ। आरो बिथांखौ जों मालाबा बावनो हानाय नङा। आरो बिथांनि जि आदर्श, बिथांनि जि सान्थौ सानस्रि, बेखौनो लानानै जों दिनैसिमबो आवगायगासिनो दङ। आरो जोंनि बिटिआरखौनो जा बा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौनो जा, जों बिथांनि जि आदर्श, बिथांनि सान्थौ सानस्रिखौनो लानानै जों सिगांगासिनो दङ। जों बयबो मिथिगौ बे बुहुमाव गासिबो जोबलांगासिनो दङ आरो गासिबो जोबलांगोन। नाथाय साफा साफा सुबुंनि सान्थौ आरो सानस्रि, बे सिमां, बे मालाबाबो जोबलाङा। इन दिस वर्ल्ड एभ्रिथिं पेरिसेस एन्ड विल पेरिस, बाट आइडियास, आइडियाल्स एन्ड ड्रिम्स डु नट। आरो बड'फाया दिनै जोंनि गेजेराव गैला, बिथांनि जि पार्थिब शरीर, नाथाय बिथांनि जि आदर्श आरो सान्थौ आरो सानस्रि, बे दासिमबो जोंजों बियो गोथां जानानै दं, रोखा जानानै दङ। आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजोंनो जोङो गेरेमसा बर' माहारि दाफुंनांगौनि थाखाय जि मोनसे आगान सुरगासिनो दङ, जि मोनसे सिमां मिजिं, बेयाव सहैनो हागोन। आरो बेखायनो जोङो बड'फाखौ गोथां खालामनानै लाखिनांगौ आरो बुहुमनाङैनो बिथांनि सान्थौ सानस्रि, बेखौ जों गोसार होनांगौ। आरो बे बयनिबो बिबान। गोजोन्थों। दिनै 1 मे, दिनैनि दिनावनो UN ब्रह्म बड'फा मुम्बाइनि आगोलनि बम्बे टाटा मेम'रियेल हस्पिटालाव बिथाङा रुंसारि जायो। आरो बै समनिफ्रायनो दिनैनि सानखौ, बिथांनि जानाय थैनाय सानखौ बुहुमनि बर'फोर, लोगोसे मैया दाखालिनिफ्राय
बर' कसारि अनसाय हायुंआरि खुंथाइ जोनोम जानायनि उननिफ्राय काउन्सिलाबो बे हाबाफारिखौ थैनाय साननि हाबाफारिखौ जोङो खुंबोदों, जों अबजार्भ खालामबोदों। दिनै गुवाहाटीनि बड'लेण्ड भबनाव जोंनि काउन्सिल लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टनि जानाखि बिल्डिं बेनि गासै स्टाफजों जों बेवहाय बिथांखौ जोङो गोसोखांदों। बिथांनि जानाखि सानस्रि, बिथांनि सान्थौ जों गोसोखांदों। दिनै बेखौनो लानानै जों मोजां मोनसे हाबाफारि बेहाय खुंबाय। बे सानाव मोनसे मख'जाथाव सानबो बे साना बे जाहैबाय इन्टारनेशनेल लेबार डे, मे दिबक जायखौ जोङो मिथिना मोनो। मे दिबक दिनाखौनो बिथाङा थैदों। थैनायनि उननिफ्राय बिथांनि जानाखि सानस्रि सान्थौ बर' समाजाव जाबादि गोसारदों, दिनैनो बेखौ बिथा होनानै जोंनि बुहुमनि बर'फोर, बिसेसकै सा सानजा भारतनि बर'फोरा जयै आवगायलांनानै बिथांनि जानाखि सिमां, बिथांनि जानाखि स्ल'गान, बिथांनि जानाखि फिल'सफि, बिथांनि जानाखि साननाय हनायनि मोनफा मोनफा हाबाफारिखौ दानि जानाखि बर' फिसाफ्रा, बर' दैदेनगिरि बिथांमोना जयै मावफुंलांनो नाजाबाय थादों। आं दिनैनि बे समाव आरोबाव गोसोखांदों बड'फानि जानाखि साननाय हनाय, बिथाङा मावफुंनो लुगैनाय जानाय हाबाफारिखौ जोङो मावनो थाखाय जयै जोङो आरोबाव आवगायदिनि। गोजोन्थों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान। बे हाबाफारिखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै गुवाहाटीनि बड'लेण्ड भवन आरो जोंनि थांखिजानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि साब अफिसाव बेखौ खुंनाय जादों। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे समाज सिबियारि आरो मोनसे समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन 1985 निफ्राय। आरो बिथाङा 1987 नि 2 मार्चनिफ्राय आफादगिरि महरै ब्रह्मपुत्रनि साहा संकसनिफ्राय सदियासिम बड'लेण्ड आलादा नखर सोरजिनायनि थाखाय आन्दलनखौ जुरिदोंमोन। आरो बिथांनि दैदेननायावनो बे बड'लेण्डआ जादों, बड'लेण्ड मुभमेन्टआ जादोंमोन। बिथांनि मुभमेन्टनि गेजेरजों बा सोमावसारनायनि गेजेरजोंनो दिनै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल बा बिएसि मोनबाय, बिटिसि मोनबाय आरो बिटिआर मोनबाय। आरो बिटिआरनि बाहेरावबो एबा बिटिसिनि बाहेरावबो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय। आरो बेनो गुबै बिथांनि इन्सपिरेसन आरो बिथांनि आइडिय'लजिनि गेजेरजोंनो जों दिनै बर'फ्रा बे जिनिसखौ मोननो हादों, राजखान्थियारि एरेन्जमेन्टखौ मोननो हादों। बिथांनि आइडिय'लजिनि गेजेरजोंनो दिनै सारा बुहुमनि बर'फ्रा खौसे जादों आरो खौसे जानानै जोंनि राव हारिमु थुनलाइ फोथांनाय आरो फेहेरनायखौ जोङो लाबोफिननो हादों, थिखांफिननो हादों। आसा खालामदों जे बिथांनि आइडिय'लजिनि गेजेरजोंनो सारा बुहुमनि बर'फ्रा खौसे जागोन आरो बर'फोरनि राजखान्थियारि बिथिङाव, राव हारिमु थुनलाइ बिथिङाव जौगासारनाय जागोन। आरो बेनिखायनो दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै जोङो नैबे 32 थैनाय सान बेखौ जों खुंदों बड'लेण्ड भवन गुवाहाटीनि सार्भे अजन्ता पथ बेहाय। आरो बेखौ लोब्बा लाखिनानै सारा बुहुमाव बर'फ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे थैनाय सानखौ गोसोखांदों। आरो गोसोखांनायजों लोगोसे बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे आफा आनान गसाइनि खाथियाव आलो गोजोननि जायगा मोनो, बेनि थाखाय जोङो आर'ज गाबो।